मा जाबावनो गाइस बे प्रमद बन्दु बिथांनि उलुद फुलुद सरखारजों माने सेस नस्थ' खालामजोब्बाय आरो माने देशखौनो माने बिटिसिखौनो नङा होमब्ला माने जे जिनिसखौ बिथांमोना आखाइ होनाङा बै बुस्थुफोरखौनो आखाइ होनानै नस्थ' खालामजोब्बाय जेनेबा मा होनो अराव दाङोबा खामो होनना मिथिखायो नङा होमब्ला अब्लाबो बिथांमोना मा खालामो माने बे अरखौ एसे दांनायथारगोनला होननानै माने दांनायनानै खामजायो आरो रायजोफोर माने बिथांमोना माने बुजिनानैबो बिराद बुजियै अबस्था नङा होमबा आरो बिथांमोना मा होनो एकदम माने गावसोरखौ बाख्नायबानो बिथांमोना बिराद गोजोन मोनो आरो माने बाख्नायनाय लोगो लोगो बिथांमोना हायाव दं ना अख्राङाव दं मोननानै बिराद मा जायो दुगासो जाबावगोन रायजोफोर एकदम नंमारगौ सानो आरो खिन्थु मानि थाखाय बाख्नायदों बिथांमोना बेखौबो साननो रोङा आरो माने बाख्नायबानो बिथांमोना मा होनो माने बे जेसेबांखि जोंनि बिटिसिआव रायजो राजाफोरनि बे जेंना दं माने बाख्नायनाय लोगो लोगो बै जेंनाफ्रा बिथांमोननि थाखाय सेस रायजोफोर माने बाख्नायनायजोंनो बिथांमोना जेंनाया जोबो आरो दा साननानै नायदो रायजो राजाफोर नङा होमब्ला दा दिनै बिथांमोनहा मावनो हायाब्लाबो गावजों गाव मावनो हादों गावजों गाव एकदम बाख्नायनायल'सै बे दोलोआव सान्थि रायजोफोर आरो गोजोन बे सान्थि आरो गोजोन होननाय सोदोबाथ' बिथांमोननि एकदम कमनखा आरो बे 17 बोसोराव मानाव गिदिर महिलारि सारा जेबो मावनो हायाखै बे जाहैबाय बिसिनि माने राजनितिनि माने गिबि माने माबा आरो मा होनो जागायजेननाय बाथ्रा बिसिनि नङा होमब्ला दा दिनै बिथांमोनहा बाख्नायनाय गावजों बाख्नायबाय थानायावनो दिनै 5 बोसोरा दिनै एकदम जोबलांबाय आरो माब्लाबायनो थांबाय थाल मोनाखिसै आरो दा सरखाराबो माब्लाबायनो जोबलांसिगोन होननानै बेखौबो थाल मोनदों ना मोनाखै बिथांमोनासो मिथिसिगोन रायजो राजाफोर खिन्थु जोबगासिनो दं 2025 मायथाइयाव बे इउपिपिएल सरखारा आरो दा दिनै बिथांमोनहा साननानै नायदो दिनै बाख्नायनायावनो दिनै बिथांमोनहा गावसोरल' बाख्नायबाय थादों खिन्थु रायजो राजाफ्रादि बिथांमोनखौ बाख्नायदोंना बाख्नायाखै बेखौबो खेल लाया बिथांमोनादि डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनो हादोंना हायाखै आरो रायजो राजानि थाखाय बिथांमोना मोजां खामानि मावनो हादोंना हायाखै माने बेखौबो बिथांमोना सिन्था खालामा रायजो माने बिथांमोना माने मा होनो एकदम जाबाबो जायाबाबो जोंना जाजोब्बाय डेभेलप जाजोब्बाय गोजोन थासारि फैबाय सान्थि फैबाय बिदिल'सै नङा होमबा नाथाय फारसेजों मा जादों रायजोफोर जाय बिथांमोनहा दिनैसिमबो मोदै फुगारनांदों बेखौबो सिन्था खालामा आरो दा बिसिना माने गाव जाबाय लोंबाय उदै थुम मोनजाबाय थाखा फैसा मोनबाय जेव आरो गारि घरायै बिल्डिङै माने गासिबो एभ्रिथिं जाजोब्बाय दा गावसोरनि सान्थिखौनो बिथांमोना बे सारा रायजो राजाफोरनि सान्थि नुयो आरो रायजोफोर माने जेबो गैया उफ आरो मा होनो रायजो राजाफोर मा होनो दाउ बिमानि गाबनाया आलदा फिसानि गाबनाया आलदा नङा होमबा अमा बोरमानि गाबनायफ्रा आलदा गासिबो माने जिब जुनार माने जाथि हिसाबै हारि हिसाबै गासिबो आलदा आरो नङा होमब्ला दा बेखौनो सिन्था खालामदो दिनै बिथांमोना बुंगोन माने गावसोर देरहानो थाखाय नैबे मासे दाउ फिसाया गाबदोंब्ला बिथांमोना बुंगोन बेखौ दाउ बिमासो गाबदोंलै होनना बुंगोन आरो खिन्थु बिथांमोनाबो खोनाखादों बै दाउ फिसायानो गाबदों खिन्थु मा जागोन फाइनालाव माने देरहानो थाखाय बे दाउ फिसा गाबदोंबाबो दाउ बिमायानो गाबदों होननानै बिथांमोना बादि नांबाय थागोन आरो मा रायजोफोर माने जेबो गैया माने देरहानो थाखाय माने जोबनायाव होनबाबो होननायाव थाहैगोन अब्लाबो बिथांमोना जेननायखौ लानाय नङा आरो दाउ फिसादि गाबदों खिन्थु बेखौ बिमा गाबदों होनबालाय मा जानो नङा होमबा खिन्थु जाय खोनाग्रा जाय नुग्रा बै रायजो राजाफ्रा माने बुजिनानै सिरि थायो आरो बे जाम्बालकफोरजों बोरैहाय बादि नांबाय थानोब्रा होननानै बादि नाङा माने दानि नैबे अबस्थाया बिदिनो जादों दा गोबां गिदिर इन्टेलेक्सुवेल बिथांमोन दं नङा होमब्ला दा बिथांमोननि बै उबुजन गोसोखौ नुनानै दिनै रायजो आरो इन्टेलेक्सुवेल बिथांमोनाबो दिनै जेबोखौनो बुंनो साहस हाला रायजोफोर दा डेभेलप जायाबो जाथारदों होनथारो नों बोरै बे बुजिना गियान गोनां मानसिया बोरै बादि नांबाय थानो रायजोफोर नङा होमब्ला दा दिनै मोनसेबो खामानि मावनो हायाखैबाबो एग्रे बेग्रे डेभेलपमेन्ट जाबाय माबा जाबाय एकदम माने जायैयानो गैया आरो माने जायखि जिखि बुङा मानो जेबो मावनो हायाखै
माने नंगौ खोथाफोरखौ बुंब्ला माने हाथारदोंलै हाथारदों माने बिदि बादि नांनायल'सै आरो जेबो गैया रायजोफोर